गोजाननिफ्राय फैदों पिकनिक जानो बिराद बास दङ आरोखि नै बेलाय नैबे बास बिराद गिदिर गिदिर फैयो उदालगुरि हरै थिंनिफ्राय फैजोबनाय बिसोरो गारिया जों हरै पिकनिक जाग्रा जायगाखौ नायलांगासिनो दं देखायलांगासिनो दङ नै ट्रेन गारिया नुबाय दा ट्रेनबो दङ आरोखि ट्रेनबो बहाय ट्रेन गारि नुनो मोनबाय बिराद इन्टारेस्टार बेरायनो फैयोबा फैनो बयखौबो लेंहरबाय आङो दिनैहाय जोंबो बेरायफैदों नालाय नैबे जायगायाव नै बैग्रिफां पिकनिक जानो जायगाया बेबायदि बिराद मोजां आरोखि जायगाया माने खस्थ' गैया बे जायगायावहाय खस्थ' गैया बे जायगायाव फैनानै आराम पिकनिक जाफैबानो जागोन आरोखि जायगाया बिराद थान्दा बैग्रिफां साया साया बिराद समायना फैयोबा फैनो हागोन दस्रा जायगायाव नुवाखै आङो बेबायदि बिराद मोजां सुबिदा आरोखि बिराद मोजां सुबिदा बैग्रिफाङा नै नुखाबायना नोंसोरो रायजोफोर आरो आंनि लोगोफोर भिउवार्सफोर नायनानै ला नै जों दिनै फिरफिलिजों बेरायनाय जादों आरोखि बे जायगायाव बेरायनानै माबा थाबायनानै बेरायबा मेङो आथिं रुबैयो आरोखि आयो पिकनिक जाफैदो बरिया जायगा ओरै गिदिंलांनोसै जायगा नायलांजोबगोन दिनैहाय नायलांजोबनि एसे राउन्ड मारिनि जोङो फिरफिलिजों राउन्ड मारिजों पिकनिक जाग्रा जायगा बैग्रिफाङा नुबाय दा माने बहाय पिकनिक जाफैयोबा जेबो खस्थ' गैया पिकनिक जाग्रा मानसिफोरखौ खोन्थाहरै पिकनिक जाग्राजों बिसोरो हनै मालाय सेर सेराव जिरायनानै जागासिनो दङ बैजोंहाय हनै फंबाय बिनानावफोर पिकनिक जादों मालाय सायानो हनै जेबो माबा गैया दै सिन्था गैया बे जायगायाव सायख्लुमनि जेबो सिन्था गैया सायख्लुम जोबखा माने दस्रा जायगायावहाय सान्दुं थिखा थिखि जायो नालाय सान्दुं थिखा थिखि जायो बे जायगायाव सान्दुं गैया आरोखि फैबानो ओरैबायदि साफा जायगाया बैग्रिफां साया सायानो नुखाबाय दा बिराद बरिया जायगाया नायजोब्बाय देखायजोब्बाय जोङो नोंसोरनो आरो ओरै नायलांबावगासिनो दङ बैग्रिफां जोब नै ओरैहाय थांसै नैबेजों दुब्लि जाहैबाय दुब्लि बारियावबो जाहैनो हायो दुब्लि बारियावबो बैग्रिफां जोब दा पारमिसन लादों ना लायाखै दुब्लियाबा सोरनि बेखौ मिथिला बुंनो हानाय नंला आं नैबेजों एब्रेलांसै नै ओरै टाटा सुमु दं मा खावब्लिब्रा खेबसे खालामदों दा नै ओरै गिदिंबोफिनबाय नैबेलाय नै ओरैबो मानसि दङ मालाय पिकनिक जाखांबाय दां हनै ओरैहाय पिकनिक जाखांबाय ना जाखांबाय ए दे जादों दे मोजांथारलै ना जायगाया ओरै थांबावनोसै दाना ओइ जों नायलांबावनो एसे 100 दं नामा नै मालाय बिसोरा जरा जरा ना बोरै जाखो ना न'आवनि जाखो जायगा नायलादों जायगा आरो बैलाय माथो बै 100बो ओइ नै गराय नायग्रो दिनै गराय ओरैहाय गराय नुबाय दा गराया नै गराय गराया बेसेबांब्रा गराया बेसेबां? ए 50
खौ नायलाबावदिनो जोंहा ने नारेंखमला गराया नै गराया गाखोबो फैदो एसे नायलाबावनोसैलै गाखोग्राया बरियालै नै बहायबो नै गाखोग्राया गोरलैफोरनि गाखोग्रा बिराद मोजां नायखांबाय एक्स' बेयो एक्स'बो दंफैयो जोंहा लंपेन्ट गस्ला बायोबाबो बायनो हागोन जाग्रा लोंग्रा मा जानो गोसो बायदि मोनजायो बेवहाय हनै बिलाय नुबाय दा नायनानै लादो नै गामियाव मानसिफ्रा ओइ बेटारि गैया बेटारि दाना मा जाग्रा दं नायला लांदिनैलाय आइफवालि पिकनिक स्पट एरियायाव मा फानदों नै नायबानो जाबाय नायला जोबलांदिनि दिनैहाय ओरै थांसै नारें खमला फानग्राजों बा नारें खमला फानदों आब' दे मोजां मोजां ओमफ्राय बेलाय माथो खेला बुजिया नामा दे ओमफ्राय नै नारें खमलायानो खमलाथार फाननाया बेजों मानखो जानाय नङालै ना ओरै मानखोनोसै हायनो हाथाय हानाय नङा थौरै मानखो